गिबि गिबियावनो आङो दुलाराय बर' हारिखौ खुलुमग्रोदों। दुलाराय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसाया मोनसे गारनो हायै बाहागो। मानोना बिथांमोना जोनोमनिफ्रायनो दिनैसिम साननैसो उनावनो बिथांमोना 15 फेब्रुवारियाव 52थि बोसोर फालिगोन। थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमा साननैनि उनावनो 52 बोसोर जाबोगोन। दा जों बे गोलाव बोसोराव एबसुखौ नुबाय जे बिथांमोना बै जागायजेननाय बुब्लिनिफ्राय जोंनि बर' हारिनि गासै दिहिंखौ नोजोर होनानै हारिखौ दैदेननायाव हारिनि जाय फरायसा आफादनि मावनो गोनां फरायसाफोरनि खामानिखौ मोनसे मोनसे दिन्थिबोनायाव अनेक भान्दारि होबोदों। दा बे बिथिङाव फैयै जों मोनसे ओरैबायदि नुबाय जे बर' हारिया रायजो गैया, बर' हारिया आलादा मोनसे न'खर गैया, बर' हारिया जुदायै मोनसे राजखान्थिनि बेबायदि गोहो गैया। दा बेखायनो बे बिथिङावबो बिथांमोना बर' हारिखौ खौसेनि नोजोरजों दैदेनबोनानै हारिखौ सांग्रांथि खालामनानै हारिखौ सिगांथिं लांनायाव माबायदि खामानि मावब्ला बर' हारिनि राजखान्थि, समाजखान्थि, रांखान्थि जौगागोन बिथांमोना नोजोर होबोदों। आरो बिदि एखे नोजोरैनो बे गोलाव 52 बोसोरनि गेजेराव बिथांमोना बर' हारिनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायाव मोनसे समाव जों BTC मोनबाय आरो फैयै फैयै बोसोरनै सिगांल' थामहिनबा 2020 मायथाइयाव जोङो BTRबो मोनबाय। दा बेयाव बे सुक्तिफोराव जों नुदों मोनसे उनाव मोनसे जोंनि हाबाफारिफोरा आवगायबाय थादों। बेयो राजखान्थियाव, रांखान्थियाव, समाजखान्थियाव दावगाबोबाय थादों। आरो बेबायदि हयथ' बिथांमोना जाय जों नुबोदों बे गोलाव बोसोरनि उनाव हारिखौ दैदेननायाव मोनसे आरो मोनसे हाबिला दङ। बेनो जाबाय रायजो मोनहैनाय एबा सेपारेट स्टेट मोनसे मोननाय। जों सानो बेबो जाफुंगोन, सेपारेट स्टेटआबो जाफुंगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि जाय थांखिफोरनि गेजेराव बे मोनसे, बेखायनो बेखौ जों जाफुंसारगोन होननानै सानो। आरो उनथाराव जों फंसे खोथा बुंनो हायो, बर' हारिनि मोननै संगठन, मोनसेया जाबाय एबसु, गुबुन मोनसेया जाबाय साहित्य सभा। बर' साहित्य सभाया बर' हारिनि बिगोमा बायदि दङ आरो बर' फरायसा आफादा बे बिगोमाजों मदद होनानै बोरै जोंनि हारिखौ बिश्व दरबार मुलुगनि सिगाङाव लांनो हागोन बे खोथाखौ बिथांमोना सांग्रां जाबोदों। आरो बेनि गुदियाव जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बे सिमांखौ नुबोदों। नाथाय गेजेर ससेयाव सोमावसारनायनि गेजेराव बिथाङा नोरजिया देहानि थाखाय जोंनि गेजेराव गोमानानै थांबाय। आरो बेखायनो दिनैबो जोङो बिथांखौ जोंनि बर'नि बिफा बर'फा होनना जों गाबज्रिदों। आरो जों सानो बर'फानि जाय सिमां, मोनसे उदां जोंनो हादोर मोननाय, बे उदां मोननाय हादोरखौ जों मोनगोन। आरो बेखौ मोननायनि गुदियावनो जोंनि जाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों बे जाहैगोन। आरो जों बुंनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जेरैबायदि सेक्रिफाइस खालामनानै खामानि मावदों बै थांनाय 52 बोसोरनिफ्राय दिनैसिम मावगासिनो दङ। आरो जों सानो उनहालागै बिथांमोना मावगोन। आरो जोंनि बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ दैदेननायाव जाय सेक्रिफाइस होनानै मावबोदों, बे मावनाया जेब्लाबो बे थाबाय थागोन। उनथाराव बे गोलाव 52 बोसोर बिथांमोना जोबनायनि 52 बोसोरजों आगान होनायाव सफैगासिनो दङ। आरो बे आगानाव बिथांमोननि जाय थांखि, जाय बिथांमोननि मावफारि, जाय बिथांमोननि हारिखौ लानानै सिगांथिं दावगानाय सिमां, बे जाफुंगोन होननानै आङो भरसा खालामो।